हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय। एडमिट कार्ड नटिस फैदों आसाम पुलिस एबिइउबि कनस्टेबल, नाथाय अफिसियेल वेबसाइटआव दाबो आपडेट होआखै। दा बियो फेकबो जानो हागौ, ट्रुबो जानो हागौ। 50-50 नोंथांमोना सानना लाथ'दो आरो नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामबाय थादो। आरो बे रिलिया जाफिनसिगोन लोगोफोर सेप्तेम्बर 1 निफ्राय आरो एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन होनना बुंदों नटिसआव। बेनो जाबाय 17 आगस्ट। नोंथांमोना 17 आगस्ट जानाय लोगो लोगो एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हाफिनसिगोन आरो रिलिया स्टार्ट जासिगोन सेप्तेम्बर 1 निफ्राय। दा बेसेबां सैथो जों बेखौ बुंनो हाथ'ला। नोंथांमोना 50-50 सानना लाथ'दो आरो नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामबाय थादो। दा बेयाव मेनसन खालामनाय गैया लोगोफोर, बेनो जाबाय माखासे डिस्ट्रिक्टनि आरो जाय नोंथांमोना खारखांबाय खारनांगौनि गोदाननि नटिस फैयाखै आरो जायफोर खारनो हायाखै खारफिननो मोनगोननि नटिस फैयाखै। नाथाय नटिसआव लिरनाय मथेब्ला जायफ्रा खारखांबाय नोंथांमोनाथ' खारखानांला आरो जायफोरा रिलिखौ होनो मोनाखैमोन नोंथांमोननि थाखायसो फैदों। रिलिया जाफिनसिगोन सेप्तेम्बर 1 निफ्राय। दा बेखायनो जों थांसै गोबाव खालामला, अफिसियेल वेबसाइटआव नायग्रोनोसै जे बे नटिसआ फैदोंना फैमाराखै। नायनोसै जों फैदो SLPRBआव। दा फाइनालि फैबाय slprb.assam। थ' नोंथांमोना बेबायदि मोनदोंना slprb.assam.in बेबायदि होनानै। दा जों बेयाव फैयोब्ला जेबो आपडेट गैया। जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन आउट जागोन अब्लासो जों मोनगोन। दाथ' जेबो मिथिखाया डिटेल्सखौ, बेनिखायनो जों फेकबो साननो हागौ, जोङो सैथोबो साननो हागौ। नाथाय आसा खालामदों आं बेयो सैथो जागोन, मानोना जानो गोनांखामोन नालाय। दा नोंथांमोनाबो जागोन होनना सानना लाथ'दो, बेनिफ्राय प्रेक्टिसखौल' खालामबाय थादो। दा जों नायनोसै फैदो नटिसआव मा लिरदों। नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालामदो। गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो। एडमिट कार्ड फैनाय लोगो लोगो आं नोंथांमोन थाबैनो आपडेटखौ होगोन। दा जों थांसै फैदो नटिसखौ नायनोसै मा लिरमारदों। दा नैबेबादि नटिसआ गोसारगासिनो दङ लोगोफोर, नोंथांमोना मोनबाय जानांगौ। आरो बे नटिसआ फैदों लोगोफोर, हरनाय जादों एसपिफोरनो होनना बुंदों आरो माजुलि, उदालगुरि, सनितपुर, हजाइ, धेमाजि, हाइलाकान्दि, बिश्वनाथ, चिरां, कार्बि आंलं आरो दरं दङ, मरिगाव, करिमगन्ज, जरहाट आरो शिबसागर। दा बेफोरबादि डिस्ट्रिक्टआव लेटार हरनाय जादों होनना बुंदों। गासिबो जायगाखौ थिक खालामनो 20 आगस्टनि सिगां आरो नोंथांमोना रिलिखौ होफिननो मोनसिगोन। जाय जाय डिस्ट्रिक्टआ बेयाव ओंखारदों बे रिलिया जासिगोन सेप्तेम्बर 1 निफ्राय। बेखायनो एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन होनना बुंदों। बेनो जाबाय 17 आगस्टनिफ्राय। दा बे स्टप जानाया जाहोना जाबाय माखासे इलेक्सननि थाखाय जादों आरो प्रेजेन्ट सिटुएसन कभिडनि थाखायबो जादों होनना बुंदों बेयाव लिरनाय मथेब्ला। दा बेखायनो 17 आगस्टखौ नेदो नोंथांमोना। एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन ना हाया, नाथाय जानायनि आसायाव दङ, मानोना जानो गोनांखामोन नालाय। दा नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामदो। स' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ। मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो।